बैसाफागुरिनि बायला हटेलाव नोंखौ नुनाय मोनथारदोंमोन आगै लोगो मोननाय मोनथारदोंमोन बैसाफागुरिनि बायला हटेलाव नोंखौ नुनाय मोनथारदोंमोन आगै लोगो मोननाय मोनथारदोंमोन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो साफ्राकाटा हाजोआव ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला आंनि उनथिंजाय नुदों जामाइजो बेरला बर' चेनेल जोङो जास्ट जामाइजो होनलायो आरोना ओमफ्राय बिथांनि शुटिं दङ एलबाम खालामगासिनो दं आरो बिथाङा दा मेथाइआ ओरैबायदि हिटखा ओमफ्राय सिंगारा जोंना ब्रादार कलेन ओमफ्राय बेजों लोगोसे सासेया सिस्टार प्रिया ओमफ्राय बेजों लोगोसे बे मेथाइनि ओंथियानो जादों जाहैबाय जिथुनाखि सापागुरिनिफ्राय लानानै ओरै दावखोयोब्ला बेयावनो सापागुरियावनो मोनसे बायला हटेल दङ ओरैबायदि जोंनि बर'नि फेभरेट मैगंफोरखौ मोनजायो आरोना जिथुनाखि मा दं मोनजाजोबो आरो दा बेखौनो लोब्बा लाखिनानैहाय मेथाइ बानायनाय जादों ओरैबायदि हिट जागोन ओमफ्राय दा नैबे जामाइजो बेरला बर' चेनेलानो एलबाम खालामदों आरो दा बेयावनो आङो जास्ट दंफैयो ओमफ्राय आं बिथांनिफ्राय एसे मिथिना लागोन मा उद्देश्य लानानै बियो बे एलबामफोरखौ बानायनाय जादों दा नायलांनो हागोन दायो जिथुनाखि बे एलबामखौ बानायगासिनो दङ जोंनानै ओरैहाय जामाइजो बेरला बर' चेनेल बेनो बानायगासिनो दङ एसे उनावनो नुसिगोन आरोना बे एलबामखौहाय ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैहाय नै जोंना सिस्टार दङ बेनाबो पेज दङ आरोना मनिटाइज गोजा फल' खालामहैनो हागोन बयबो सापर्ट खालामनो हागोन ओमफ्राय जामाइजोना बायला हटेलनि एलबाम मिउजिक भिडिअ फैगासिनो आरो ओमफ्राय दा बेखौनो शुटिं दिनैनिफ्राय फार्स्ट टाइम सोलिगासिनो आरो दा आं बेखौ होगोन आंनि बेरला अफिसियेल चेनेलाव होगोन आरो नोंथांमोना थांनानै फल' खालामनो हागोन नायहैनो हागोन जाहाथे आंबो दासो गोदान नालाय फार्स्ट टाइम दासो जुरिजेनदों होनजायो आरो आं दा नोंथांमोननि हेफाजाब नांगौ अननाय नांगौ माने आंनो अब्लासो आङो जोंनि हारिमु लाइनजों थांनाय दा कालचार लाइनजों थांनाया आंनि साननाया जाफुंगोन आरो आं माने कालचार लाइनखौ बिराद मोजां मोनो नालाय दा बेखायनो आंबो ओरैनो फिसा फिसौ प्रडाक्ट बानायलांनोसै सानदों आरो ओमफ्राय जा हायो आङो बिदिनो एसे बानायलांबाय थानोसै सानदों आरो दा नोंथांमोननि रायजो राजानि अननायखौ आंनो नांगौ आरो हेफाजाबखौ आंनो नांगौ ओमफ्राय आंथ' फार्स्ट टाइम जेबो जेनेबा आइडिया गैया मा खालामनांगौ मा मानांगौ आं बिनि जेबो नलेज गैया नालाय ओमफ्राय थारमाने आं सोलोंनाय बायदिसो होननांसिगोन आरो माने दा गथ'फोरनाव आगैमोनाव फंबायमोनाव दा सोङैसो आङो बेफोरखौ बानायनाय जादों आरो माने आं जेबो बेफोराव ओंखारफेराखैमोन माने दासो फार्स्ट टाइम आगान होजेनदों आरो दा ओमफ्राय माखासे फंबायमोनहानो बिनानावमोनहानो आंखौ हेल्प खालामदों आरो दा बिथांमोनहानो जोंहा फंबायमोनहानो दा बानायगासिनो आरो हेफाजाब होगासिनो ओमफ्राय जेनेबा फैबाय थानाय समावहाय नों बानायलांबाय थागोन नामा जेनेबा आंथ' बिदिनो दा आं स्टार्ट खालामबाय आं बिदिनो बानायलांबाय थागोन नाजालांबाय थागोन आं गोजान जायगानिखौ आं लानो हायाबाबो आं लकेलिटिनिखौनो सोरबा ओंखारनो गोसो जानाय माने बेफोरबायदि हारिमु मोजां मोनग्रा बा फिल्म प्रडाक्टफ्राव फैनो लुबैग्रा आं बिथांमोनखौ लानानै आं बानायगोन आरो माने गाहायनिफ्राय आंबो एसे गोजौआव दिखो हरनो हायो नामा गथ'फोरखौ माने गामि ओनसोलफ्रावथ' बिराद रोंनानै रानानैबो जेनेबा बेफोरबायदियाव ओंखारनो मोनिफोर दङ ना बिसोराफोर माने खरस हाया माने फेमास जाया माने गामि गफायाव दा आंबो गामि गफानिनो जाहैबाय नालाय आं बे फंबाय बिनानावमोनखौ माने आंनि फिसानि समान सुबुंफोरखौ आंबो एसे फेमास खालामनो हालांगोन नामा जौगाहोलांनो हागोन नामा आं बेखौ साननानै बे प्रडाक्टखौ खुलिनाय जादोंमोन आरो ओमफ्राय आंखौ हेफाजाब होगोन होननानै बयबो ओमफ्राय जेनेबा फैबाय थानाय समफ्राव नोंथाङाबो मालाबानि समफ्रावहाय रल लागोन नामा जेनेबा आंबो लागोन ओमफ्राय आं सर्ट मुभिबो बानायलांबाय थानो सानदों ओमफ्राय आंबो बिदिनो एलबामफोरबाबो माबाबो आं बिदिनो सोरबा बेवाइ जानायजों सोरबा बिहाव जानायजोंबाबो आङो बानायगोन माने आंना थाबथानाय नङा आरो जा बानायबाय बे थाबथानाय नंला आरो माने
माने बानायलांबाय थासिगोन आरोखि ना अब्ला लोगोफोर निस्सय खोनाखाबाय जिथुनाखि जामाइजो बेर'ला बर' चेनेल जों जामाइजो होनलायो ओमफ्राय दा निस्सय बिथांनि खुगानिफ्रायनो खोनाखाबाय दा बियो माने बानायलांबाय थासिगोन आरो दा बेनिखायनो रायजो राजानि सापर्ट नांगौ दा बयबो सापर्ट खालामनो हागोन बिथांनि चेनेलावबो थांनानै बेबायदिनो बिथांनि चेनेलखौहाय बेबायदिनो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन ओमफ्राय नै ओरैहाय जोंना सिस्टार दङ बेबो गावनो निजिस्स' गावनि खुगाजोंनो बुंखाबाय फेस सलायो ओमफ्राय बेखौबो फल' खालामनो हागोन नै गारिजों फैदों आरो ओमफ्राय ओरै बिनानावमोन दं ओमफ्राय शुटिंखौ बैयाव लागासिनो दं आरोना ओमफ्राय नै बियो हाजो आरो ओरैबायदि मोजां लकेसना ओमफ्राय नै ओरैहाय फंबायमोन दङ ओमफ्राय बेबायदि आरोखि ओमफ्राय मालाबानि समफ्राव नोङो जेनेबा अरिजिनेल आर्टिस्टफोरखौबो मोजां आर्टिस्टफोरखौबो लानानै बानायनाय जागोन नामा जेनेबा आंखौ पाब्लिकफ्रा अनोबा आंखौ एसे एनै सापर्ट होयोबा आंखौ एसे एनै गोजौआव थांनो होयोबा आंबो निस्सय हागोन आं बेखौ आसा खालामो गिदिर गिदिर आर्टिस्टफोरखौबो लानानै आंबो बानायनो हागोनखौ आंबो मिजिंथियो आरो ओमफ्राय जेनेबा नोंखौहाय गिदिर आर्टिस्टफ्रा अबेबा माबाफ्रावहाय जेनेबा रल लानोहाय इनभाइट खालामला थाङो ना थाङा जेनेबा नोङो आं थांगोन आं गुबुननि चेनेलावबो खामानि मावगोन आंनियावबो खामानि मावगोन सोरबाफोर आंखौ लेङोबा आं बेयावबो सर्ट मुभि आरिफ्राव आंखौ लेंहरोबा आं बेयावबो गाना होनाय जागोन ओमफ्राय आंनि चेनेलावबो आङो बानायबाय थागोन अब्ला निस्सय गोजोननाय थाबाय जामाइजोनिसिम बेखिनिखौहाय रायजो राजानिसिम गुवारै मेसेज हरनायनि थाखाय स' थेंक इउ गोजोननाय थाबाय बयनिसिम शुटिंखौ लागासिनो दं आरो नैबेयावनो ओमफ्राय लकेसना नैबेनो आरोना मोजांथार हाजो जायगाफ्रा बेबायदि आरोखि नै बयबो अनसायदो सापर्ट खालामदो नायहैनो हागोन बयबो फार्स्ट टाइम जामाइजो बेर'ला बर' चेनेला गोदान एलबाम बानायनाय जाहैबाय आरो ओमफ्राय बे गेम्बोलफ्रा अजन गैया मा होनबावनाय बे गाव गोजानो 2.5 केजि बारा दंखायो आदसा जिम लाबाय नै औ साइदआव गोसोआवलाय जाखागोनानो ओमफ्राय मा फंबायाबो मोसादों औ मोसानायाव मोनबाय आंहा फिलिंस माबायदि मोनदों नोंलाय मोजाङानो मोनदों आदसा फैबाय थानाय समावहाय फैबाय थानाय समावबो बाहागो लालांबाय थागोन आदसा दे नै बेयावहाय फुरा रेडि जाजोबदों आरो बिसोरनो बिनानावमोना मोसादों मोजां मोनलादों दा गोसोआव ओमफ्राय नै जोंना सिस्टारा एक्ट्रिसनि रल लादों आरोखि ओमफ्राय बेयाव एक्ट्रिस रल लानानै फिलिंस माबायदि मोनखो गोसोफ्राव ओमफ्राय नोङो जेनेबा सर्ट मुभि एबा एलबामफोर मोनबैसेसो बानायजेननाय जाखो जेनेबा ओरैनो जास्ट दानि मोनथाम एलबामा ओमफ्राय सर्ट मुभिया दसथासो बारबाय खोमा बावबाय अ 10थासो जाबाय ने दा बै गेटआ जादों जाहैबाय रौमारि गेट बेजों दावखोबोनांगौ आरो जिथुनाखि बायला हटेल ओमफ्राय नैबेनो बायला हटेला नै नायनानै लादो हटेलालाय जोबोद फिसा आरोना ओमफ्राय खिन्थु बेयाव ओरैबायदि गोथाव फेभरेट मैगंफोर दङना जिथुनाखि हाग्रानि मैगंफोरजों बुंफबनाय आरोना बे हटेला नोंथांमोना मोनजाथावि बुस्थुखौबो बेयाव मोनजागोन आरोना बे बायला हटेलाव ओमफ्राय ओरै दावखोलाङोब्ला बेबायदिनो खैला मैला आमथिखा बेबायदिनो मालिबिथा भुटान मोनहैबाय आरो दा नै आं सिङाव हाबहैनि जेरैहाय फानलु फिसाया आलौनाया खरा थिग बेबायदिनो आरोना बायला हटेलनि टेस्टआनो आलादाखा नै जोंना बाजैया मा मैगं दं ओरैनो बुरजा दंथारो दा संग्राफ्रा बर' गोजा दा आदसा दा मा नांगौ मोनजाजोबो आरो बेयाव ओंखाम जानोसै गोबांथार जालानो नागिरबाय नै गोथावथार आब' बरिया दा आदसा नै बेबायदि आरोखि बेयाव संग्रा खावग्राफ्रा फुरा थामाम बर'फोर गोजाखाना नै दा बेनिखायनो बायला हटेला फिसाबाबो दामि आरोना ने नै नायदो नै ओमफ्राय ओरैहाय सङो आरोना नै नायनानै लादो फुरा बर'फोर गोजाखा नै नायदो दा बिदि आरोखि